एकदम नहीं रहा। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। Fwisaya ishe. Bayo lai begor. Tanah dengi Fwisaya. Kau Fwisaya. Fwisaya. Kuk. कैसा लगा मेरा मजाक? Ah. Fwisaya. Fwisaya deh. Ini mau nih. भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी। Fwisaya tan cepai malai. Nah Fwisaya. Good, Fwisaya good. जली ना, तेरी भी जली ना। माने जीत Yo. Good, Fwisaya. Fwisaya ang kedam Fwisaya. मेवुन तुंगै डिस्टर्ब खालामबाय थायो खामानि मावनायखौ गावहाथ' मावानो Hey, ker. मुसु नामा आं Ker. Alah. Meow. गुनानै Hey, Fwisaya mau. सेखार माबाखौनो गनखौनो Hey, Fwisaya mau. Kukri. Hey, ker. जौआबो Hey, Fwisaya. कैसा लगा मेरा मजाक? 없어 아 깨워라 Meow. डिस्टर्ब खालामबाय थानाङालै Fwisaya. ini nama ha Lai begor tanah Punya. dengi. डिस्टर्ब bisa. dan ओरैनो मालाय दाननायाव बेकार थाफैबाय थानो ना Malah tenai neng mau nih, aku mau jangan dong. फोरोंदो आहाबो Neng mau nih. होमबासो मावगोन Deh, Fwisaya deh. आं खामानिखौ नोंखौ मावगोन र' आंथ' दा बे लाइ बेगरखौ दानना दोनबाय Bang, punah mah ang puah nama. बेखौनोथ' फोनाय समावथ' नोंसोरसो फोयो Nahale. नोंसोरथ' बेगर जोलैखौ बुथुमना लानो रोङा बायनानैसो फोगोन बै समाव बायनायनि फैसाखौ आंनिफ्रायनो बायदो Fwisaya nih dia. माथो होनबा आं बेखौ दानना दोनाबा नोंसोर बायनांगोनसो एखेयानो जाबाय आंनिफ्राय बायबानो जाबाय Khatra idea sun Fwisaya nih. होमबा आं ओरैनो दानदों नोंसोर ओरैनो गारगौमोन आं बेफोरखौ उनाव Sur hawa nang nih Fwisaya sun. Deh Fwisaya. Deh Fwisaya deh aram my friend nang kain. भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी। सान्दुङानो गैया दासो माइफोरा खैथा बाजिबाय 10ता बाजिबाय दा 12ता bajibai 12ता. 12ता Ma sandung giai sandung nuab nama bi. रानो नामा बे Anra nabi.